मारा जोबनायनि खाना जबदि खानाहाय आयो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि बावनाय दांनाय जानाय लोंनायजों लोगोसे मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाबो चेनेलावहाय गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय माने सानफ्रामबो बेनोसै आरोना जेरै टेने माने लुस्रनानै लाबाय आरो माने फुङावनोबो खिनो ओंखारो नालाय लोगोफोर ओमफ्राय खिनानै एकदम फुङावनो लुस्रनाय जायो साबोन ताबोन जेबो होनाय जाया दाथ' आरो गोजां बोथोर नालाय बिराद रानस्राव आरोना देहा सोलेरफोरा थाव फोनबाबो माने रानखांबाय थायो बेनिफ्राय जेने तेने माने फुंनि हाबाफारिया जोब्बाय आरोना लोगोफोर बेनोसै आरोना सानफ्रामबो जोंनियालाय हाबाफारियालाय बिमाफोरनि खामानियालाय गथ'फोरखौ स्कुलाव दोनहरनाय जाहोनाय लोंहोनाय बिदिनोसै आरोना ओमफ्राय होदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै ओमफ्राय लोगोफोर दाखालिनि गोदै गोला माइ रोगानायाव लोंनायमोन आरो बेनिफ्राय बेखौनो माने सेरेब मावनो होननानै होबाय आंनो सारायखौनो होबाय जेबो माने जगाल गैया आरो बिदिहाय माने सेरेबफोरखौ माने मावबायबो थाखाया नालाय लोगोफोर जेबो माने जगाल गैया आरोना सायाव होग्राबो गैया ओमफ्राय आरो नैबो मालायनिसो आरोना ओमफ्राय गासिबो माने मालायनिसो भारा लाबोदो आरोना ओमफ्य सारायखौनो होबाय आं साराया नै सिलसो गेसाव संनायखाय जेबो गैया मैला गैया ओंखायनो सारायखौनो होबाय आङो ओमफ्राय मावग्रोना लानोसै र' माबोरै सेरेबखौनो मावग्रोना लानोसै बनाबो थामसो जोंगोन खोमा औवा बनजो दाखालि आइलानिफ्राय लाबोनायमोन इयो बना लोंदो साया गुसु जागोन मारा नाग्रा फैयियावनो साखो लोंग्रोना लाखानोसै नङाबा राख'बावगौ जागोन ओइ नानि लोंदो इनो सुजिजो जादो इनो होखाबाय आं साखै लादो मारे जेनथेन मेन्टेन लिरनानै लाग्रोबाय र' सेरेबखौ गबाय थाथसै ओमफ्राय दिनै माने माराबो नायानो दा आरो लोगोफोर जोंहा नै बिगानै दोननायखौ माने थाब नानैसै ओरै होननानै ओजा जगाल खालामगासिनो दङ नै बोराया ओमफ्राय नै आइबो फैदो आरोना आइ बिखुनजोआबो नै माखाखौ स' सिबजोब्बाय आरो दाखोर दालाफोरखौ जिगाबा माने थांफाबाथाय दंफां लाइफां मैला जागोन नालाय ओमफ्राय आइ बिखुनजोआ सिबगासिनो दङ आरो ओमफ्राय बोराया जगाल पाति ओमफ्राय नै इखौ माबार नाना लाखिनोसैनो आरो मेसें फैनायावनो ओमफ्राय ओजाहा नै बिजावजालि फैदो नानि फैदो ओमफ्राय सेरेबाबो नै अरा गोमोरलाय लांबाय आंना जागाफोरानो बिराद खस्थ' बिराद दिगदारहाय बाला अन्थायाव रायजो जानायाबो ओमफ्राय दा गोलैबा हाथाया बायलांलायसिगोन खनसे अरगासेयावनो हाथाया बायलांखागोन मोनफैबाय नै लोगोफोर गारिया जोंहाना ओमफ्राय ना होलांबाय थानोसै आरो दायो बिराद जागायानो नै अन्थाइ बाला गोजा इदि हाथारगोन दानना हाथारगोन आरो खुन्थायालागै खुन्था खाथियालागै दानजानाय नङा खोमा दानजाया एसे गिदिर बुस्थुखौ इयाव बनांगोन आरो बैयाव र' जोबथारनोसै नै लोगोफोर बेनिफ्राय बिजावजालियाबो होख्लायथारदों नै आंना रोगानाया मा दाया सेरेबाबो गवाखै गेदेरफोर सेरेब लोंलांनो हागौमोन ना दासो गदो इनो एख'आनो जायाखै थेवबाबा ओमफ्राय माबा दं माइ मारा नेग्राखौ नेदो मोनखाया नोंसोरो जोंहानाव माखासे माने नाबावनांगौ ना 2 बिगा बुथारनो हालायबाय लोगोफोर जेने थेरे नारा नाथार ओमफ्राय दायो न'खा गाहायाव माखासे माने दं आरो ना नानो ओमफ्राय दिनैनो माने कमप्लिट खालामजोबगोन आरो माइनि खामानिया दिनैनो मारा नानाया जोबजोबगोन आरो जोंहाना लोगोफोर ओमफ्राय जोंहानाव बिगानै दोननायखौ जेने थेने नाखांबाय ओमफ्राय नै माइ गुथिया बेसे ओंखारखो 2 बिगायाव मानसिफोरालाय होनदों आरो बिराद जादों होननानै बिगानैजोंनो एसे बुरजा ओंखारदो होननानै हमनो र'हाय भिडिअ लादां ओइनो फन फैदो र' खोबथेलायलांबायसो नै लोगोफोर भिडिअ लानाया आंना बिराद लेट जाबाय आरो ओमफ्राय बिगानैजों इखिनि ओंखारदो आरो माइया गया जाखादो होनदो आरो मानसिफोरालाय ओइ जांना उफ लोगोफोर माइनि खामानिया जेने तेने नारा नाथार माने नाखांबाय ओमफ्राय दायो संनाय खावनायनि लामायावसै आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो माने बिखुनजोखौसो बिजावजालिखौसो माने थिनहरबाय आरो गावसा न'आव माने न'खायाव बुहुत बुरजा माइ नागोन नालाय ओमफ्राय आङो ओंख्रिखिनिखौ माबार संना गालांसै लोगोफोर नै दाउ बयलार आथुर बिथुर दाउ बयलार लायना फैबाय आरो बोराया मारा नाखांनानै ओमफ्राय दाउ बयलारजों माने थास'
थास' बेदर संगोन आरो ना लोगोफोर माने थास'खौबो बोराया मैयानो बायना लाबोदोंमोन आरो ना मोनासेयाव माने दाउखा बाजार होननायाव बायना लाबोदोंमोन आरो नै पुरे फागो मोनथामनो आरो इयो गोमो दुदु जालायबाय नै रोमो दुदु जालायलांबाय माबोरै जागोन मोनगोन ना मोनाथाय आं थास' बेदरफोरखौ बेबायसा माने कुनु दिनबो बायनायखौ माने जाफेराखैमोन आरो न'आवनो जावबानो मेरला मोनो ओरै होननानै ओमफ्राय बोराया माब्लाबानो बेलासियाव थांनानै थास' बेदरखौ बायना लाबोबायहाय लोगोफोर दा उपाय गैयाना जायाबाबोथ' जानाय नङा बायनानै लाबोबाय नालाय जिहेतु बेनिफ्राय लोगोफोर आङो दहायनो सुस्रा लाखाजोब्बाय एकदम हां थोनो आरो ना दासान्दि माने माइनि खामानि बयहाबो ओमफ्राय बेदरखौबो दै गुदुंजों एसे माबाना लाबाय ओमफ्राय लोगोसे माने थाइगिरखौबो हानना लायबाय आं आथुर बिथुर बे खाथियावनो दं नालाय आइ बिखुनजो लाहानाव ओमफ्राय आलु सालु देना लाखाजोबनोसै हाइजें थाइजें ओमफ्राय संहोलांबाय थानोसै लोगोफोर बेदरखौ ओंख्रियाव होजोबा आङो लोगोफोर बांद्रायगोन नालाय ओंखायनो माने फिसालानो थाखाय नै दरनैसो दोनबाय आरो ना इसेनो बेनिफ्राय आलुदो भाजा एवना होनोसै आरो लोगोफोर बांसिनाथ' रोसिसो जाखायो बेदरखौ जाखाया नालाय ओमफ्राय एसे रोसि खालामसै आरो ना ओमफ्राय नै थाइगिरखौबो दानो होथ'वा नालाय लोगोफोर ओमफ्राय आलु उननायखौबो एसे दोनखाबाय आरो ओमफ्राय नै ग्लब सारायसे थिब संखाबाय आं लोगोफोर थास'आबो जि गोबां नालाय आइ जागोन ना गुब्रुजोबबा ओंखायनो माने दैखौ गोबां होखाना लाबाय आङो नायनिसोर' लोगोफोर जि गोबाव संखाबायबो आरो मोनबाय बियो गुरै जाजोब्बाय थाइगिराबोथ' गोरलैखा नालाय लोगोफोर बेनिफ्राय आरो थास'आबो जि मोजां मोनदोहाय नै बायनायबाबो मोजां गोजा खोमा खर' नङा खर'फोरासो मोननो नागिरा ना लोगोफोर खायमा बारा गैयामोन आरो ना स्र' साफा जादोंमोन आरो ओमफ्राय मोनबाय नै लोगोफोर जि मोदोमखाबाय नै आं थाइगिर होआबाथाय मोजां मोनथारा दै लोगोफोर थास' बेदरफोरखौहाय आरो ना ओमफ्राय नै दुन्दिया गोरलै आरो लकेल मोदोमफ्रु होनावनोसै एसे हासाबलायलाहां ओरैनो आखाइजोंनो बस'लि ज्राव बारा गोलाव नंखायाना जाबायबो लोगोफोर जि बरिया नुखाबाय आरो ना जि टेस्टि जाखाबाय लोगोफोर मोदोमफ्रुनो बरिया नुखाबाय लोगोफोर एकदम गन्थङाव था नांलायनानै बादावलायबासो गुदुङा लोगोफोर खामब्रनानै मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नै मोनसेया मोनाखै आरो ना बे मोनसेया मोनाखै ओमफ्राय मोनसेया मोनबाय आरो ना ओरैबायसा टेस्टि जादों लोगोफोर बरिया लाना मोनबाय नै लोगोफोर ओरैनो नादब होबाय आं रोसिखौसो बांसिन जाखायो नालाय बेदरखौथ' जानो नागिरखाया ओमफ्राय दुन्दिया गोरलै होना होबाय आरो बेयावबो मोदोमफ्रुनो जाबायबो लोगोफोर बिजावजालि माखाबो दं आइबो दंमोन ओमफ्राय बिदिनो आंनाबो बोरायबो दं ओमफ्राय सोरबा दं बेसेबा बुरजा आरो नै खावसे लखबग्राया लखबबाय दं बेनिफ्राय सोग्रायाबो दं आरो लोगोफोर ओमफ्राय मोथिसो नालाय बिराद खस्थ' जादों आरो ओमफ्राय बजाबाथाय बारा खस्थ' जायामोन आरो ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय दा मोथि खाबायना इखो मोथि खायनायखायनो माने ओरैबायदि खस्थ' जादों मानसिफोरा माने 100 जनबाबो 1000बाबो थोआ होननाय बायदि आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय नै गन लाना सुग्रा जादों आंहा बैयाव सिङाव बोलो हो सामब्रा मा एसे दुरबल ओंखाम उखैबाय नामा हा मा इदि थुख' हरलायनांगौहाय इदि थुख'लायनाय मानसि थानांगौ नोङो नायनाय इदि थुख' हराबाथाय गलांजोबो जाहैबाय माइयाव आंहाना खामानिया इनो आरो दिनै लोगोफोर बिराद दावराव मिसिं गाबनायजों दिनैनिफ्राय स्रां जाबाय जोंहा लोगोफोर माइ माराया पुरा पुरि स्रां स्रिं नाखांजोब्बाय
सैमा आं लालायबाय नै मेंनानै ओंख्रि मा मा नो मारा जोब मिथिया मा मा ओंख्रि संदो दिल्ला मा माबा मा होनो हांसोजो खुमब्रा लाफा खारदै ना आलु बा मारा जोबनायनि खाना जबदि खानाहाय मोनथामानि बोरमा बेदरखौ खिथाबावाखै आरो आयो बिनानाव लाखुमालायथारदों खोमाहाय बोरमा बेदरखौ खोन्थालायबावनो लास्टावसो रहाय बाबा लास्टावसो बोरमा बेदरबो होनलायबावबाय दिनैयो एकदम मारान मुरान जोबस्र'नायनि जबदि खाना आरो नै जिगाब जाबनायनि बाथ्रा दंबावोसो आरोना लोगोफोर जोबथ'लायबाय दिनैनिफ्राय माइनि खामानिया ओरैहाय सेन्देलजों गाथाबनाङा माबोरै अमा खोमा ए मा मेजेम अमाया ओमफ्रायलाय माथो दिनैयो माइ जोबनायनि खाना हांसो नङा खारदै गोबाबजों ना ए ओमफ्राय अमा गोथाव बरिया बा हांसोजों मा खुमब्रा